थ' टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै नोंथांमोना दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लाबोदों बेखौ हमनो हाखाबाय जानांगौ। एक्सुवेलि आं लोगोफोर माखासे प्रब्लेमनि थाखाय फेस दिन्थिनानै भिडिअ लाबोनो हानाय जायाखै आरो मैयाबो भिडिअ होनो हानाय जायाखै। अब्लाबो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय लेटैब्लाबो जेनाखि दायो सोलिबाय थानाय बिजेपिनि EM रेवरेवा नार्जिहारि बिथां सारा बिबाननिफ्राय बोख्लायजाबाय। मानि थाखाय बोख्लायजाखो फ्राय गोबाङानो बेखौ मोनथिखाबाय। फ्राय बिथाङा खुंथाइ गोहोआव थानानै जयै बिजेपि आरो UPPL बे मोननै पार्टिजों लोगोसे जयै सरखार सालायबाय थानाय समावनो जिहेथु खुंथाइ गोहोखौ बखिबाय थानाय बा माखासे आरजाथावै सोंखारिनाय बिथिङै नोजोर बोनानै दिनैनि समाव बिथाङाहाय फ्राय बिबाननिफ्राय बोख्लायजाबाय। EM बिबाननिफ्राय बे खौरांखौ गोबां दायो गोसारगासिनो दङ आरो गोबाङानो मोनथिबाय। अब्लाबो नोंथांमोना फ्राय जायफोरा मोनथियाखै लेटैब्लाबो आं नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होबाय। दा राजखान्थि बिथिङै साफ्रोमनिबो मावनाय दांनाय साफ्रोमनिबो साननाय हनाया बेक्तिगत सब एखे नङा, जायनि जाउनाव दिनै बिथाङा गावनि पलिटिकेल केरियारजों माखासे बाथ्रा जिहेथु सोंखारिबाय थानाय UPPL दोलोखौ जिहेथु बिजेपियाबो जयै जथाय सरखार थासेयावबो दासिमबो जिहेथु सरखारा बायाखै बिथांमोननि एलायन्स सरखारा, अब्लाबो बे समाव बखिबाय थानाय माखासे सोंखारिबाय थानायनि जाउनाव बिथांमोननि गोजौनिफ्राय अर्डार फैनानै जिहेथु बिथांनि जे बिबाननिफ्राय बोखारनाय बियो जादों होननानै जोङो मोन्थि मोननाय जादों। दा आंनि बुंनो गोनां बाथ्राया बे नङा, गुबुन मोनसे आलादा मोनसे भिडिअनि सायावसो नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायनो थाखाय लानानै फैदों। बे समावहाय जिहेथु गोरोबलायनायनि बिथिङावहाय UPPL आरो BPF जे गोरोबलायनायनि माखासे बाथ्रा सावरायथिबाय थानाय, बेवहाय जोंहा रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि बिथां साराबो माखासे बाथ्रा बुंथिदों जे आथिखालनि बे थासारिखौ लानानै बेसे गोजानसिन आवगायलांनो हायो बा साक्सेस जागोन ना जाया बे गोरोबलायनायनि बिथिङावहाय जिहेथु दा मुख'लायबाय थानाय बाथ्रा सावरायलायबाय थानाया बेखौ नोजोर बोनानै बिथाङा माखासे बाथ्रा बुंथिनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। मानो होनोब्ला राजखान्थियारि बिथिङै गोरोबनो सानोब्लाबो खायफा गाव गावनि सार्थनि थाखाय आलादा आलादा जानायखौबो जोङो नुनो मोननाय जायो। फ्राय राजखान्थियाव बेबायदि जयै गोरोबलायनायखौ नुवा, नाथाय जोङो रायजो राजा जानानै लुबैदों दिनैनि समाव खौसेथिखौ जयै फैनायखौ जोङो लुबैदों। मोनसे जाथि हिसाबै मोनसे हारि हिसाबै जोङो मोनसे गारांजों मोनसे आगानजों आवगायलांनायखौ जों दिनैनि समाव लुबैदों। नाथाय अब्ला नैबे समाव माबायदि बाथ्रा बुंदों जाय MP रोनगोरा नार्जारि रायजो सभानि बिथां मानगोनां सारा दिनैनि समाव बे बाथ्राखौ लानानैनो माखासे बुंथिदों, जाय बाथ्राखौ नोंथांमोना नायलांदो आरो लोगोसे कमेन्ट खालामनो हागोन नोंथांमोननि मोन्दांथिनिफ्राय। नैथियाव खौसे जानाय आरो बायस्रानाया बे मोनसे जेनेरेल कर्स, बे गोदान बुस्थु नङा दै, जों बेखौ बयबो मिथिनाया मोजां। एखमबा खौसे जायो एखमबा बायस्रायो, बे जाबाय राजनितिनि मोनसे केरेक्टार। दा जोंनि बर' पलिटिक्सआवबो खौसे जानाय मोनसे नोजोरबो दङ आरो बायस्रानायबो नोजोरबो दङ, नङा होमबा? राजनितियाव मोननैबो सम्भब जायो। दा आथिखालाव जि थासारियाव बाथ्राफ्रा ओंखारलायबाय थादों बेखौ जों बयबो सरसायावनो दंबाय थायो आरो बे सरसाखौ जोङो बेसे लेभेलसिम लांलायनो हायो बे जोंनि रायजो राजा जोंनि दैदेनगिरिफोर बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि सिन्थानि सायाव निर्भर खालामगोन। आरो बेवहाय जों नेगेटिभबो नङा आरो पजिटिभबो नङा, टाइम माने सिटुवेसन आरो जोंनि सानलायनायफ्रा बबेबा लेभेलाव जुदि गोरोबहैलायलायबा हयथ' रायलायनायफ्रा मोनसे लेभेलसिम सहैनोबो हागौ आरो बे लेभेलावनो दंबाय थायो। खिन्थु जोङो नेगेटिभबो जानो नाङा आरो टु माच जों इमसनेलबो जानो नाङा। जोङो बे गोबांखौ आं नुदों जे खौसे जानांगौ खौसे जानांगौ, खौसे जानांगौआथ' बुंनाया गोरलै, खिन्थु बेखौ मेकानिजमाव ट्रेन्सफार खालामनाया खोब गोब्राब आरो बे थासारिखौ जोंनि बर' पलिटिक्सआवबो जों नुबोदों। गथिखे जों सिस्टेमेटिक भाबै धैर्यनि गेजेरजों जों थांनांगोन। आलदा आलदायैबाबो राजनितिखौ जों मोजां खालामनांगोन। राजनितियाव मोजांल'सो जानांगौ। दा दिनै BPFआबो खालामदों UPPLआबो खालामदों। BPFआबो सरखार दालांखांबाय, दिनै जों UPPLआ सरखार दागासिनो दङ, नङा होमबा? दा बेवहाय सोर मोजां मावदों मोजां मावाखै बे बाथ्रायासो सरसा जानांगौ। दा बेनि गेजेरावहाय गोबां बाथ्राफ्रा ओंखारदों जे BTC ओनसोलनि पलिटिक्सखौ लानानै बेवहाय जोंबो सरसायाव दंबाय थायो, सावरायबाय थादों। गथिखे बेनि बे बागै गोबां बुंसोदांगौ दं होननानै आं सानाखै। इयुनाव गासैबो बाथ्राफ्रा निश्चय रोखा रोखा जाहैगोन।